जाय मानसिया बड'फानि बांसिन दाम लायो बेनो बड'फाखौ दिनै थगायदों बड'फा होनदों नामा आलादा रायजो नाङा होननानै बिथांमोना आरो नै सानब्रै सानबा उनाव आरो गामि गामि हाबनो हानाय केपासिटि गैला दा बिथांमोना थगायनाय खालि थगायनायखौ अयथासार मोनबाय आरो बेबायदि सिखावनि खामानि मावनो नाङा थगायनानै खामानि मावा जाय मानसिया बड'फानि बांसिन दाम लायो बेनो बड'फाखौ दिनै थगायदों बड'फा होनदों नामा आलादा रायजो नाङा होननानै खिन्थु प्रमद बर'आ सुक्तियाव होमोदों फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ टु देयार डिमान्ड बर'फ्रा आरो रायजो नांला बेनो जोबथा बर'फोरनि माने मोननांगौआ जोब्बाय होननानै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ खोनाबोदों होमबा बड'फाखौ अपमान खालामनाय जादोंना जायाखै दा गुरुखौ अपमान खालामग्राया गावबो दावहायाव देरहाया जेरेखम कर्णआ माने महाभारतआव माने गुरुखौ माने सोङालाबानो माखासे गुनखौ सोलोंफ्लानानै जे गावबो बिर जानो सानदोंमोन नाथाय बेखौ गुरुआ गावनि परशुरामा जेब्लानाखि माने अभिशाप होयो नोंनि दा माने रडा दावहा फोथाराव रडा गोदोगोन साखाया गोदोगोन नोंनि बाना खामानि होनाय नङा थिग बेबादिनो बिथाङा कुरुक्षेत्र जुद्धआव अर्जुनजों गावथारजादोंमोन आरो मालाय थिग बेबादिनो असैत्यनि खामानि मावबाय थानाय बड'फाखौ थगायनाय बर' हारिखौ थगायनाय बर' आइजोफोरखौ थगायनाय बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायनाय मुंख्लंफोरखौ थगायनाय बिनि फाफा प्रमद बर'नो नांगोन ओइबारनि इलेक्सनाव प्रमदआ जोबस्रांलांगोन बर'नि निरापत्ता जानो हाया बेखायनो जोङो आलादा रायजो मोनब्लाबो थांनानै थानो हागोन आरो जौगानो हागोन आरो पुलिसनि अयथासारनिफ्राय बारग'नो हागोन होननानै जोङो खेबले खेबले बुंबाय थादों अदेबानि दानि सेन्ट्रेल काउन्सिल रिप्रेजेन्टेटिभ रामविलास पासवाना बुजिनो मोनदों बिथाङा जोंनि लेन्ड प्रब्लेम हानि प्रब्लेम साख्रि बाख्रिनि समस्या बा जोंनि जौगाखांनाय बा पुलिसनि अयथासार बेफोरनि सोमोन्दै बिथाङा बुजिनो हादों होननानै जों सानदों आरो दिनैहाय नायदो दा बिथांमोननि एकर्डआव बिराद मोजां मोजां स्कुल कलेज इन्स्टिटिउसनफोर लिरनानै लाबोबाय नेरिम लाबोबाय स्पर्ट्स इउनिभारसिटि लाबोबाय ट्राइबेल इउनिभारसिटि बड'फा UN ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि आरो गोबांथार रेलवे माने क्रसिंआव फ्लाइअभार बानायनांगौ होननानै लिरनाय दङ दा दिनै मोनसेबो नुवाखै जोङो उदालगुरियावथ' जोङो मास मोनसेयानो जाहैसै थानाया जों नायै दिनै सार्भे खालामजोबदों जेरावबो मोनसेबो गैया दा दुखुनांथाव आरो मालाय दिनैहाय 1% दिनै माने मावफुंजायाखिसै लासिं सिं गासिनो दङ स्कुल कलेजआ दिनै प्रभिलेज जायाखिसै मास्टारफ्रा दिनै आन्दलनसो खालामबाय 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय होनना डिक्लेयार होदोंमोन बेथन मोनाखिसै दा मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना फेइलार दा बिटिआर रेकर्ड होनोबा 0 बिदै गला आरो मालाय दैनानै गनो रोङाबा दाउफ्रा हांसोफ्रा बिदैया गला जायो थिग बेबादिनो दिनैहाय UPPLनि नेताफ्रा दिनै बिदैखौ दैखांनानै गनो रोङाखै दा बिनि थाखाय गला जानानै थाबाय आरो मालाय दा बिनि थाखायनो बिटिसिआव जेबो गैया साख्रि बाख्रि होनो हायाखिसै दिनै टिका टुक्लिया बाहेरानि मानसिफोर मावफैदों साख्रिया टारगेटआ एग्रि फरिखा होना हाबफैगासिनो दङ बिदिबा जों मा मावनानै जागोन जोंनि फंबाय बिनानावफ्रा मा मावनानै जागोन दा ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै 5/2निफ्राय संकससिम गासिबो जोंनो माने मा होदों हाग्रामा वेलकाम आरो दिनै प्रमद बर' हाथाव BTC बासाव दिनै बेखौसो बुंगासिनो दं आरो मालाय